खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों सावरायग्रा आरो रन्जन दैमारि बिथांमोननि माखासे खोथा सावरायगोन दिनैनि बे भिडिअआव। 34 बोसोर आखायाव हाथियार लानानै नांनायनि उनाव जारिमिनाव मख'जाथाव साननि थाखायनो जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथां रन्जन दैमारि आरो लोगोसे बिथां सावरायग्रा एबा अमर बसुमतारी बिथांमोना नांगासिनो दंमोन आरो बे खामानिया दिनै जाफुंबाय। बिथां रन्जन दैमारि सार एबा डिआर नाब्ला बिथाङा जोंनि बर'फोरखौ खौसे जानानै जौगालांनो थाखाय खावलायदों। 34 बोसोर नाजानायनि फिथाइया दिनै मोगथां महराव नुजाबाय। जोंनि बर'नि बिर जोहोलावफोरा गावनि जिउखौ बाउसोमनानै बर' हारिनि थाखाय दावहा नांसोमनायनि फिथाइखौ दिनै मोगथां महराव मोनबाय। जोंनि एनडिबिनि फाउन्डार बिथां रन्जन दैमारि सार एबा डिआर नाब्ला आरो लोगोसे एनडिबिएसनि सालायगिरि बिथां सावरायग्रा एबा अमर बसुमतारी बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय। आरो लोगोसे बिथांमोनाबो जोंनि नांगौ जानाय बे आंखालखौ मोनफुंनानै बिथांमोनाबो जोबोर रंजानाय मोन्दों एबा गोसोखौ स्रां मोन्दों। दा बे हाबाफारिनि गेजेराव जोंनि हाग्रायाव थानाय बिथांमोना गावसिनि न'खराव फैनो मोनबाय आरो लोगोसे गोबां खामानि बिथांमोना मावफुंनो हाबाय। मानोना बिथांमोना गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों गावनि जिउखौ बाउसोमनानै दावहा नांनानै दिनै बे फिथाइखौ मोनफुंनो हाबाय। आरो बे बिटिआरनि सुक्तियाव जिखिनि लिरनाय दं बे खामानिफोरा मोनफा मोनफा जालांजोबोब्ला गासिबो जालांजोबोब्ला जोंनि बर' हारिया दावगानो बारा गोबाव सम नांलिया होननानै बिथां रन्जन दैमारि सारा बुङो। बेबायदिनो 34 बोसोरनि गेजेराव गोबां मानसि जिउ गारनांबाय, गोबां मानसि एनडिबि होननानै सन्देह खालामजानानै जेलाव लांजाबाय, गोबां मानसिफ्रानो पुलिस आर्मिजों गावथारजाबाय, बायदिसिना जाथाय जालांबाय बे 34 बोसोरनि गेजेराव। बे 34 बोसोरनि उनाव दिनैसो बे सुक्तिया जानानै थांबाय। दा बे सुक्तिया जारिमिनाव मख'नो गोनां मोनसे सुक्ति। नोंथांमोना माखासे बिथां रन्जन दैमारि सार आरो लोगोसे बिथां सावरायग्रा सार बिथांमोननि माखासे बिबुंथिखौ खोनासंनानै बांसिन बुजिनानै लाबावदो। गिबियाव गासै बर' रायजो राजा आरो जायफोरा दावहायावहाय बाहागो लाबोदों, खस्थ' मोनदों, दुखु मोनदों, बिसोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि साना मोनसे हिस्ट'रिक सान, बेयो मोनसे बर'नि जारिमिनारि सान आरो दिनैनि सानावहाय मोनसे जों गोदान परिबेस मोनबाय, जाय परिबेसाव जोङो गोजोनै रायजो बा जौगानायनि मोनसे खाबुखौ दिनै जों मोननो हाबाय। आं बेखौनो बुंनो सानो, जों दिनैहाय इनक्लुसिभ पलिसिखौ जों लानानै आवगायबोदों। जों हाग्रायावमोन, नाथाय जों दिनैहाय बे प्रेजेन्ट पलिटिक्सखौ जों फोथायनानै दिनै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सनमान होनानै जों दिनै ओंखारबोदों। आरो जों सानो बे एकर्डनि गेजेरजों जों बर'नि जेंनाखौ सुफुंनो हाथारगोन आरो जों बयखौबो खावलायो जोंखौ मदद खालामनांगोन आरो जोंजोंल' जाया, बयबो रायजो राजायानो मदद खालामनानै बेखौ जयैनो जोङो मावफुंलांनांगोन। गोजोन्थों। जों थांनाय 34 बोसोर आखायाव हाथियार लानानै नांनायनि उनाव बे जारिमिनाव मख'जाथाव साननि थाखायनो जों नेगासिनो दंमोन। दिनै बे जालांबाय, दिनै गोरोबथा खालामबाय, जों सहि होबाय। जों आसा खालामो जि गोरोबथा जाबाय बे गोरोबथाया जोंनि गेजेराव गोदान मोनसे मुगा लाबोगोन, गोदान मोनसे सानखांथि लाबोगोन आरो गोजोननाय, खौसेथि आरो दावगानायखौ लाबोगोन होननानै जों आसा खालामदों। जुदि सरकारा आखरे गासैबो बे एग्रिमेन्टनि बा गोरोबथानि क्ल'जफोरखौ जाफुंहोयो। जों बेखौ रायलायनायनि गेजेरजों सानज्लायनोसै माबायदियै जों दावगालांनो हायो। जोंनि गेजेराव आं सानो जे खौसे जानायानो सेथि। जों खौसेयै माबायदि दावगालांनो हायो आरो मा खालामगोन। जोंहा पार्टि दं, नोंथांमोनबो दं, गासै बर' रायजो राजाबो दं। बे गासैनिबो खोथाफोरखौ नोजोर लानानै जों दावगालांगोन। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ सावरायग्रा आरो लोगोसे बिथां रन्जन दैमारि सारनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो नोंथांमोना गोबाङानो आंखौ फाथैलाइ बिसिनायनि बागै भिडिअ खालामादा, फाथैलाइ बिसिनायनि भिडिअ खालामादा होननानै रिकुवेस्ट खालामहरगासिनो दं। दा बेखायनो आंबो फाथैलाइ बिसिनायनि भिडिअ खालामनो होननानै थांखि लागासिनो दं। बे साननैसोनि गेजेरावनो फैगासिनो दं फाथैलाइ बिसिनायनि माखासे भिडिअ।